नाटक बादि नुदों दिनैनि जा दिल्लीयाव रिलि खालामनो नागिरदों खालामथों बिथांमोना नाथाय दिनै बिपिएफ सरकार जाबा दिनैहाय माने बिपिएफखौ डिस्टार्ब होनो नागिरनाय बादि नुबाय थानो नागिरदों दा दिनै बेखौ नुबाय थादों बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मानो सिगिथाखै दिनै इमप्लिमेन्ट खालामनो दिनै दिल्लीयाव रायलायहैयो सोरबा माने आइबिनि डाइरेक्टर रायलायहैदों हम मिनिस्टारखौ लोगो हमहैबाय थादों मालाबा प्रधान मन्त्रिखौ लोगो हमहैदों नाथाय मोनसेबो फ्रुइटफुल जायाखै बिथांमोननि एजेन्डायाव बिथांमोना खुद्रिनोबो हायाखै नाथाय दिनैहाय बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो बिथांमोना माबा दाख्लै रेलि खालामखांबाय दिनै बेहाय माने दुखुनांथाव जाथायबो जाबाय क'क्राझाराव जे मानसि गावखौ संसारना लाबोलायनाय माखासे घटनाफोरबो जाबाय बोरै जाखो बोरै जा जों बेखौ तदन्त खालामनोबो थाङा जा जाथाय जादों दुखुनांथाव जादों दा जेखि जाया मानो दिनैहाय नुबाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै माने गोहोआव थानाय समाव दिनै जे खामानिखौ मावना लानांगौ बेखौ मावना लानो हायाखिसै गिबियावनो बिटिसि बासि साफ्रोमबो रायजो राजाफोरनो खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरबाय आरो जोंनि साफ्रोमबो सायख'जानाय जोंनि एमसिएलए आरो इएम बिथांमोननिसिमबो गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय दिनैहाय जोंनि बिटिसिनि माखासे जौगाथाय हाबाफारि बे हिसाबै थांनाय बिसायख'थियाव मोनबा गेरेन्टि होबोदों हिसाबै दा बेखौ जों प्रथमबार मावफुंनो थांगासिनो दङ गिबियावनो जोङो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो राङारि अनसुंथाइ होनाय बे हाबाफारि हिसाबै जोङो दिनै 15,000 रां अर्थात 15,000 थाखा जों मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआव होनो थाखाय आवगायदों लोगोसे जोंनि रांखान्थि भाबै दुर्बल बा आर्थिक भाबै माने जायफ्रा दुर्बल इक'नमिक उइकार सेक्सन बिथांमोननि थाखाय जोङो साफायाव 10,000 राङारि अनसुंथाइ होनायनि बेबस्था लादों दा बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो गासिबो जोंनि पार्टिनि ब्लक कमिटिफ्रा दिनै जोंनि इएम एमसिएलएफ्रा दिनै मावगासिनो दङ दा बेनि थाखाय आं मोनसे रिकुवेस्ट जोंनि साफ्रोमबो इएम सार आरो एमसिएलए आरो पार्टि वार्कारफोरनिसिम टिसिएलसि चेयारमेन बिथांमोननिसिम जाहाथे बे लिस्टफोरखौ बिथांमोनहा एक्सेल सिटआव बुनानै हरो आरो पेन ड्राइभ मोनसे खालामनानै हरो जाहाथे जों खामानि मावनायाव जाहाथे गोरलै जायो बेनि थाखाय आं 15 बा 15 थारिख नभेम्बरसिम बिथांमोनखौ मोजाङै मावनानै हरनो थाखाय खावलायहरदों जाहाथे जोंनि आखायाव जों डिस्ट्रिक्ट कर्डिनेटर हिसाबै क'क्राझार हिसाबै आं मुस्रि प्रहलाद ब्रह्म चिरां जिल्लायाव कास्टम बसुमतारी बा बाक्सा जिल्ला हिसाबै राजेश भरेल आरो तामुलपुर हिसाबै शरद दास आरो अदालगुरि हिसाबै जोङो कामाल आजाद जोङो 7 कर्डिनेटर्सफोर दङ बिथांमोननि आखायाव 15 नभेम्बरनि गेजेराव जमा होनो थाखाय खावलायहरदों जाहाथे बयबो जेनुइन भाबै मावनानै हरो जाहाथे जोङो जाहाथे रायजो राजाफोरजों दुसि जानाय जाया बे हाबा मावनायाव जाहाथे जोङो थाइसे थाइनै जाहाथे बेबादि जाहाथे करापसन खालामा जोङो जाख'नाय गैयै सरकार करापसन फ्रि गभर्नमेन्ट जाहाथे जों खालामनो हायो गुड गभार्नेन्सखौ जों जाहाथे खालामनो हायो थांनाय बिटिसिनि जे खुंथाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जेरैबादि जाख्ल'नाय जादोंमोन जाहाथे बे जाख्ल'नाया जाहाथे जोंनि दानि बिपिएफनि सरकाराव जाहाथे जाया बेनिखायनो आं साफ्रोमबो जोंनि पार्टिनि वार्कार बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे मोजाङै मोजां मावनानै हरो आरो जों बेखौ स्क्रुटिनि खालामबावनानै बिथांमोननि जे सरकारि भाबै मावनांगौ खामानि बेखौ जोङो मावलांसिगोन आरो बोहैथि बोसोरनि गेजेरावनो जोंनि सेल्फ हेल्प ग्रुप आरो आइबिएसनि मुलाम्फायारि बिथांमोननो जाहाथे जों होनो हायो बेखौ दिनै नाजानाय जागोन जोंनि उद्देश्यआनो जाहैबाय जाहाथे जोंनि बिटिसिआव थानाय खुनु कन्ट्रेक्टरफ्रा दिनैहाय माने जाला मुसिबतआव गोलैनाङा बा दुखु खस्थ' सहायनाङा जोंनि रायजो राजाफ्राबो दुखु सहायनाङा जों जाय मानसिया जोंनि थाखाय फिट सोरबा आइबिएस मोननांगौ फिट दंबा बिनि थाखाय होनाय जागोन जायबा जुदि सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा बिथांमोननि डकुमेन्ट्सफ्रा गासिबो थिग दङबा बिथांमोननि प्रसिडिंस बिथांमोननि लेजार बुक बिथांमोननि एकाउन्ट्स रेजिस्ट्रेसन नाम्बार आरो बिथांमोननि जाहाथे गासिबो जिनिसफ्रा जुदि थिग थायोबा बिथांमोननो होनाय जागोन जोङो बेवहाय गुदु गादा खुनु बाथ्रा गैया जों बिदों सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम्बार रेजिस्ट्रेसन नाम्बार एकाउन्ट नाम्बार बेखिनिया थिगै थानांगोन लोगोसे आइबिएसआवबो जोङो बुंदों जोंनो भटार कार्ड थानांगोन आरो बे इक'नमिक उइकार सेक्सन थारमाने जाय मानसिफ्रा दिनै बन फाननानै जायो ना फाननानै जायो खामला मुजिरा मावनानै जायो ना दाननानै जायो माने गावखौ साबलम्बि खालामनो थाखाय गोब्राब बिथाङा माने दैलि हाजिरा मावनानै जानाङो ओंखाम बोथिसेनि थाखाय दा बेफोरबादि सुबुंफोरखौ जोङो सायख'नो थाखाय खावलायहरदों निस्सय जोंनि ब्लक कमिटिफ्राबो बेखौनो खालामना हरदों इएम एमसिएलए बिथांमोनाबो बेखौनो खालामहरदों जोंहा बिसास दङ आरो जों बेखौ नायफामफिनगोन कर्डिनेटर हिसाबै
आरो जोङो खोथा होनाय बादि बे 5 गेरेन्टिसखौ जों जेरैखि जाया मावफुंनो खोथा होदों मावगोन। गिबियाव जोंनो हानि पाट्टा होनाय दंमोन, दा बेनि एडभाइजारि बर्ड दानाया सोलिगासिनो दङ। बे एडभाइजारि बर्ड दाखांनाय लोगो लोगो जोङो हानि सार्भे खालामनो थाखाय अफिसनि अर्डार होगोन जों सार्केल अफिसारफोरखौ। बेबायदिनो हानि जरिबाबो जागोन, सार्भेया जागोन। आरो दाथ' जाखाबाय सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 40 कोटि थाखा बाजेट होनायनि बाथ्रामोन, नाथाय बेखौ जों दाख्लै जों हाग्रामा सारजों जिरायनानै जोङो 40खौ 50 कोटि खालामनाय जाबाय, इनहेन्स खालामनाय जाबाय बाजेटखौ। थिग बेबादिनो 50 कोटिखौ आइबिएसआवबो होनाय जादों आरो 100 कोटि थाखा बाहायनो थाखाय जों मोनसे कमिटि बानायदों दा, आरो बिनि गाइडलाइन्स जों बानायगासिनो दङ। बिनि एज लिमिट जोङो गाहायाव बेसेबां लानो, गोजौआव बेसेबां लानो, बिनि इडुकेसनेल क्वालिफिकेसना बेसेबां जानांगौ आरो मा मा सेक्टराव जों बाहायगोन, एग्रिकालचार सेक्टर बा भेटेनारि सेक्टर, फिसारि सेक्टर, बेनिखायनो जों 9थासो डिपार्टमेन्ट इनभल्भ खालामनायनि बाथ्रा। जों हस्पिटालिटि मेनेजमेन्ट, माबा मोनसे जोंनि अट'मबाइल्स रिपेयारिं, माबा माबि इन्डास्ट्रि, दा बेफोरखौ माने बानायनायनि थाखाय जों बेखौ दा सावरायगासिनो दङ। उइथ इमिडिएट इफेक्ट बेनि थाखाय बे गाइडलाइना ओंखारगोन आरो जोङो जोंनि इयुथ्सफोरनिफ्राय जोङो डकुमेन्ट्सफोरखौ बिनाय जागोन आरो बिथांमोनखौ स्किल ट्रेनिं होनानै बे राङारि अनसुंथाइखौ होनाय जागोन। दा बिनि एमाउन्टफोरखौ जाबो जों थिग थाक खालामथ'नो हायाखै। जोङो फैसानि संखियाखौ नायनानै जाहाथे जोंनि इयुथ्सफ्रा जाहाथे माबा मोनसे मावनानै जानो हाथारो, बे एमाउन्टखौ जों थिग खालामनानै राननायनि बेब'स्थाखौ खालामगोन। दा जेरै खोथा होदों जों बिदिनो मावगोन। जोङो नैबे डिजेबिलिटि जायफ्रा माने हेन्डिकेप बिथांमोननि थाखायबो बाजेट दं जोंहा, अल्ड एज मानसिफोरनि थाखायबो बाजेट दङ। दा बेबादिनो जोङो मोनफा मोनफा मावलांनायनि थाखाय दिनै स्टार्ट खालामबाय। दासो सरकारा मास मोनसे थांदों, दा बेवहायनो जोङो जेबादि मावनो लाजेनदों, जेरेखम मुला देरगोनखौ बिलाइ गांनैयाव सिनायो होननाय बादि हाग्रामा सारा जे खोथाखौ होदों बेखौ दिनै स्टार्ट खालामबाय जोङो। दा बेबादिनो जाहाथे रायजो राजाफ्राबो जोंखौ इयुनाव मदद खालामबाय थायो, जों बेखौ हास्थायगोन। रायजो राजाफ्रा मदद हो, जोंखौ जेसेबां मदद होगोन जोंबो रायजो राजाफोरखौ मदद होबाय थानो हागोन। आरो आं खावलायखानो लुबैदों बिसायख'थि, दिनै एमएलएनि बिसायख'थियाबो खाथियाव सफैबाय, गतिके जोंनि साफ्रोमबो वार्कारफ्राबो जाहाथे जों रायजोफोरजों मोजां मोनजानाय, रायजोफोरजों अनसायजानाय, जोंनि जेनाखि गेरेन्टिसफोर, दा जोङो लायबिलिटिस बेखौबो होनायनि बाथ्रा बुंदोंमोन। दिनै बिथांमोननि जे फाइलनि खामानिफ्रा दिनै सोलिगासिनो दं। उइदिन डिसेम्बर मासनि गेजेराव बे गासिबो मोननायनि मोनसे लामाया दिनै क्लियार जाबाय। दा बेबादिनो मोनसेनिफ्राय मोनसे मावलांजोबगोन जोङो। 5 गेरेन्टिसनि बादैबो गोबां स्कुल कलेजनि दिनै समस्याफोर दङ। दिनै फोरोंगिरि थिसननांगौ, सिंगेल टिचारफोर दङ, बिनि माबायाबो दिनै मावगासिनो दं जोंना इडुकेसननि इएम रबिराम नार्जारि सारा दिनै डिपार्टमेन्टेलि दिनै रिभिउ मिटिं लानानै बेफोरखौ दिनै नायगासिनो दं। बबे स्कुलाव फोरोंगिरि गैया, बबे स्कुलाव फोरोंगिरि दं, बबे स्कुला दिनै बाउन्डारि वाल गैया, बबे स्कुला दिनै बायहं जिहं जादों, दा बिनि सायावबो बिथाङा दिनै सार्भे खालामगासिनो दं, इनकुवेरि खालामगासिनो दं। निस्सय जों मिथिनायाव इडुकेसन इएम बिथांजों रायज्लायनानै मिथिनायाव इमिडिएट इफेक्ट दिनै टेट टिचारफोरनि एपइन्टमेन्टआबो जानो थांगासिनो दङ। दा गतिके गोबां बिथिङाव जों खामानि मावगोन। रायजो राजाफोरनि डेभेलपमेन्ट खालामनायानो जोंनि उन्नति खालामनायानो जोंनि थांखि। दा बेखौ जों आखरे आखरे पालन खालामगोन आरो जोङो थांखियानो जोंना बे जाहाथे जों बिपिएफआ 25 बोसोर जोङो बिटिसिखौ सालायलांना रायजोनो जों दिनै मोनसे सेवा खालामनो हायो, रायजोफोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायो। जोङो टप टु बटम समस्याफोरखौ दिनै नङा गाबोन नङा जाहाथे मावलांनो हायो। 100% हायाब्लाबोथ' जों खमसे खमथ' 80-70%खौ हाहैगोन। दा बेनि खामानिनि थाखाय जों मावगासिनो दं।